dong nisiru. Mabro nisina. Mabdi muda. Gujin na. Kena gelak se. Bhal lagise. Ay te ki bustu de. Ki aji part de olop lecture de dibi. Na mal coffee se dobo. Iten hoy na. अच्छा माल खाने का बाद जो बोलना है अच्छा माल खा ले अभी मुंह नहीं खुल सकता मेरा एक दो तक जब घुस जाएगा उसका बाद जितना बोलना चाहिए मैं बोलूंगा अच्छा इंजार नहीं दाउडी बायदि नै लोगोफोर जोङो दिनै माने दालाय खामानि मावनाय आरोना दायो मस्लाखौ लगायग्रोबाय बालाजों सिमेन्टजों जों लगायग्रोबाय बेखौ जोङो दालाय खालामगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअ माबायदि जायो आरोना लोगोफोर दायो जों मस्ला लगायगासिनो लोगोफोर आं दालाय खामानिखौ खोन्थानाय जायासै आं डाइरेक्टनो प्लास्टार खोन्थानाय जाबाय लोगोफोर नै जोङो बेखौ प्लास्टार खालामदों जों बेखौ जों जोबखांनाय लोगो लोगो जोङो भैरबकुन्दआव जोङो दिनै बेरायनो थांगोन आरोना लोगोफोर आं डाइरेक्ट भैरबकुन्द बेरायनायखौ भिडिअखौ खोन्थागोन आरोना स' लोगोफोर जोङो दायो नै भैरबकुन्दआव बेरायनो फैबाय नोंथांमोना नुबाय जानांगौ बे जाबाय जोंनि उदालगुरिनि भैरबकुन्द पिकनिक स्पट आरोना जोङो बेरायनो फैदों नै लोगोफोरनाय गोबां खालि भैरबकुन्दआव गोजानिल' दखान दं आरोना नै लोगोफोर नै लोगोफोर बेयो जाबाय अमा खोमा आरोना अमा खोमा बिदिनो सामब्राम गोजा फानलु दुन्दिया ओमफ्राय सामब्राम गुफुर लगायनाय आरो ओरैबायदि टेस्टि लोगोफोर अमा खोमाया लोगोफोर नै जों दायो भैरबकुन्दआव लागावगासिनो आरो नै अमा बेदरा मा जालु लोगोफोर नै नोंथांमोना नुबायना बे जाबाय जोंनि उदालगुरिनि भैरबकुन्द पिकनिक स्पट आरोना लोगोफोर नै जोंना देबाया नुबायना लोगोफोर बे जाबाय जोंनि भैरबकुन्दनि प्लेस गोजौ गाखोलांनो र' आङो गोजौ गाखोलांनानै बेसेबां हायो गाहायनि प्लेसफोरखौ देखायनो नाजानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय गोजौ गाखोलांगोन आं र' खारलांगासिनो आं दायो गोजौनिफ्राय गाहायनि प्लेसखौ देखायगोन नोंथांमोनहा गाहायनि प्लेसखौ नायनो हागोन आरोना मा जानो गाय जेबो जायाना मानो रायहरनांगौ रायहरालै नै लोगोफोर जों दायो भैरबकुन्दआव दंफैयो आरोना ओमफ्राय दायो बेरायदों आरोना नै मन्दिराव बेरायफैदों आरोना जोङो नै बे जाबाय मन्दिर ओमफ्राय ओरैजाय नै मोनसे भिडिअ जासिगोन आरोना आंना देन्जार नै लोगोफोर बेयो मन्दिर आरोना ओमफ्राय जों बेरायदों नै ओरैजाय जाबाय एसएसबि केम्प नै ओरैजाय जाबाय एसएसबि केम्प आरोना ओमफ्राय जों ओरै बेरायदों नै बे जाबाय जोंनि भैरबकुन्द लोगोफोर नै आं नोंथांमोननो खोन्थानोसै नै लोगोफोर बिजों थांबाथाय जोङो डाइरेक्ट अरुणाचल मोनहैगोन आरोना अरुणाचल बिदिनो तवां कालाकटां इखि जों इखि मोनहैगोन बेनिफ्राय नै बै लामा नुदोंना नै बेजों थाङोब्ला जोङो उदालगुरि मोनहैगोन आरोना लोगोफोर दायो जोङो भैरबकुन्दआव दंफैयो नै लोगोफोर नाय नै बेजोंबो लामा ओमफ्राय नैफोराव सब वाइन शप गोजा आरोना वाइन शप दखान गोजा आरोना नै बेफोराव रुम भारा मोनजोबो लोगोफोर बानायगासिनो गोजान गोजाननिफ्राय जायफोर बिथांमोना भैरबकुन्दआव बेरायनो फैयो बेहाय रुम भारानि थाखाय माने बेबस्था बानायगासिनो आरोना आरो एखेबो दङ टेनसन गैया आरोना नै लोगोफोर आं नोंथांमोन देखायगोन आरोना नै जाय बिथांमोना भैरबकुन्दआव फैयो बेरायनो नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नै लोगोफोर आलुआ आथिं सुवाखै आलुआ मानो हाबोदों साइडआव दोनदो साइडआव बुंबाय इसोरनो गलमेयाव लां गलमेयाव गाइस नै जोंना दादायानो बुंबाय नै गिदिंदों
Gideng. Ini Kasman, oke. Bodo nisira. Maaf bro, nisira. Maaf di mundeng. Gue jendengna. Oh, gue jendeng. Definisi arna, hal-hal ini arna. Mana siwa abdo kayak arna, tengah. Foto ladang kan siapa? Nih siwa abdo arna. Nih jangan Kasman, jangan mana ada enjoy. Deh.